anything होनदों जायखौ anything I can say whatever I like whatever I want to say thank you हेलो लोगोफोर आंनि अफि ब्लग 2 चेनेलाव आरोबाव खनसेबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय एक्चुअली आं दिनैहाय मा होनना बुङो आंनि फिसालथिनि बिल्डिंआव फैदों खारन आंनि फिसालथिया उरुन होनना बुङोना बियो फिल्म एडिट खालामो बा बायदिसिना एडिट खालामो दा बिदिनो एनिथिं मुनिस वर्ल्ड ना बे चेनेला नैबे जोंनिनो बर'नि सासे जायखिजाया बिथांखौ फेसबुक पेजआवबो मोनगोन मानब लाभलि होननानै बुङो बिजों दान्दिसे बिथाङा एनिथिं मुनिस वर्ल्डआ मोगा-मोगि बा सोंनाय फिननाय बेखौ लागासिनो दङ दा आं ससे माबाखौ बे मानब लाभलिनावहाय मा सोंदों ससे क्लिपखौ होनानै होगोन आं थ' नोंथांमोना जुदि एनिथिं मुनिस वर्ल्डनि चेनेलाव जुदि हाबनानै नायोबा मानब लाभलिनाव मा सोंदों बे सोंनायनि फिननायखौ मानब लाभलिया होनायखौ नुनो मोनगोन थ' बिदिबा बेवहाय हाबनानै दङ नो स्मकिं मा सोंनाय फिननाय लाखो बा दिनैसिम बिथाङा जाहैबाय आंनि फिसालथे ओरैहाय जाबाय मानब लाभलि ओमफ्राय बे जाहैबाय एनिथिं मुनिस वर्ल्ड ना दा जुदि नोंथांमोना जुदि नायनोब्ला बिथांनाव मा सोंदोंमोन आं गासैखौबो सोंजोबाखै खोनाजोबाखै एनिथिं मुनिस वर्ल्डआव हाबनानै नायोब्ला नोंथांमोना खालामो जेनेबा ओमफ्राय नोङो बेसे गोबाव सम जाखो मेकआपनि लाइनावहाय जे नों दा दङ जे आंथ' मेकआपाव दा खालामै लोगो मोनबोजोब्बाय गासिबो बे बर'नि सेलिब्रिटिसफोरखौ लोगो मोनजोब्बाय आरो लेजेन्डफोरखौबो लोगो मोनबोबाय माने बिराद मोजां आं माने गावनि खुद माबानायनो सोलोंनायनो आरो माखासे इउटुबफोरनिफ्राय माने सोलोंना ओमफ्राय प्लास माने फंबायाथ' नोंथांमोना बहुतआनो सिनायखायो बिथाङा माने मेकआप आर्टिस्टबो होननानैहाय ओमफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय फिल्म लाग्राफोरखौ मेकआप खालामनो मोनो दहायो मानब लाभलि आरो एनिथिं मुनिस वर्ल्ड बिसोरो सानैबो मोननैसो सोंनाय आरो फिननाय लादोंमोन थ' बिदिब्ला बे मानब लाभलिनि जाय मानसिया दिनै एनिथिं मुनिस वर्ल्ड मानब लाभलिनो सोंनाय फिननाय बिनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना नायोब्ला फुल्लि गासैखौबो मोनजोबगोन आरो ओमफ्राय बे एनिथिं मुनिस वर्ल्डखौबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आंनि बे सुंद' भिडिअखौ बहायनो दोनथ'बाय बाय बाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायनानै लाबोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ होननानै आंबो सोलाबनायाव मोजाङै दं खुलुमबाय गोजोनथों थेंक इउ थोद माबायदि गोदो उन्दै समाव दाउ खिबु जानाया बारामोन नामाथाय रोजा साबायखर नोंथांमोना आंखौ अननानै बयबो सापर्ट खालाम गोदो मा मोनजाखो नोंलाय दिनै सिंग्रा जाबाय ओमफ्राय गाइखेरनि साहा लोंबाय ओमफ्राय गय जाबाय आनारस फिथाइ जाबाय ओमफ्राय आनारस थफ्ला लाबावबाय ना लाबाय थांनोसै अब्ला आङो बिब'खौ जाख्रेबजोबथारलाङो माथो टाटा बिब'खौ जायाखै आं नोंखौ जानो फैदों टाटा होननानै भिउ खामायदो दा हेलमेट गाननायाबो मा सिस्टेम जाखोथाय बिनिया आंना बिदिनो गेसाव मा ना गेसाव बायनानै होदों गुमैया बाखि 200 थाखा बाखिसो गाइसमोन बाय गाइसमोन गाइस होनो मोनानो माथो नोंनि चेनेला गाइस होनो मोनानो आंनि गोसो एनिथिं होनदों जायखौ एनिथिं I can say whatever I like whatever I want to say thank you